बेयावनो बाथौ सोलोंथायारि बिथानिफ्राय बाथौ बिबुंसारनिसिम खुलुमनाय जासिहरबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव एकाडेमिक सेल दङ, सोलों फोरों बे बिथिंखौ सामलायनो थाखाय। आरो बिब्दियैनो एकाडेमिक सेलनि सिङाव बाथौ सोलोंथायारि बिथाखौ जोङो थांनाय इंराजि 2017 मायथाइनि 5 मार्चआव जोङो दानाय जायो। बाथौ सोलोंथायारि बिथानि मेइन नोजोर आरो थांखियानो जादों दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजित बायदियै, दुलाराय बाथौ गौथुमनि नोजोर थांखि बायदियै बाथौ गौथुमनि गेजेरजों बाथौ आश्रम फरायसालिफोर गायसननानै जोंनि उन जोलै फरायसाफोरखौ बर'नि हारिमु, आसारखान्थि बे दिगाव सोलोंथाइजों लोगोसे धोरोमनि फारसे मिथिहोनाय, फोरोंसोलोङाव लांफानाय बे हाबाफारिखौ लानायनि थांखि दंखायो। आरो बिब्दियैनो दुलाराय बाथौ गौथुमा जा मोनसे मिजिं दङ, बाथौ आश्रम फरायसालिफोर गायसननायनि उनाव बेफोरखौ सोनारनानैनो उननि समाव कलेजफोर गायसननाय बे थांखि दङ आरो इयुनाव मुलुगसोलोंसालि गायसननायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा थांखि दङ। दा बे थांखिखौ नोजोर होनानैनो जोङो बाथौ सोलोंथायारि बिथाया बाथौ आश्रम फरायसालिफोरनि थाखाय फराफारि सुजुनाय, बिजाब सुजुनाय आरो फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाइ होनाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। बाथौ सोलोंथायारि बिथानि मेइन उद्देश्यआनो जाबाय बाथौ आश्रम फरायसालिफोरखौ लानानै बिनि फरायसाफोरखौ बर'नि आसारखान्थि, बर'नि हारिमु, गोग्गो आखल आखु दानाय बे बिथिं नोजोर बोनानै फोरोंसोलोंजों लोगोसे लांफानाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखायनो बाथौ सोलोंथायारि बिथाया हाबा मावबोगासिनो दङ। आरो आथिखाल समसिम जोंनि बाथौ सोलोंथायारि बिथानि सिङाव गं 15 फरायसालिया फोरोंसोलों बे हाबाफारियाव बाथौ सोलोंथायारिनि बिजाब सुजुनायनि गेजेरजोंनो सोलिगासिनो दङ। जों मिजिं खालामदों बाथौ सोलोंथायारि बिथानि गेजेरजों सामलायजानाय जाफोर फरायसालिफोर दङ, बाथौ आश्रम फरायसालि, बे फरायसालिफोरा गोग्गो सोलोंथाइ मोननायजों लोगोसे जोंनि बर'नि आसारखान्थि, हारिमु बेफोरखौ हमथाना लाखिनाय, गोग्गो आबहावा सोरजिनाय आरो मुलुगाव धोरोमनि गेजेरजों जा, फराफारिनि गेजेरजों जा गोजोन थासारि लाबोनानै मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिब्दियैनो दिनै बाथौ सोलोंथायारि बिथाया 4 बोसोराव मोनफैबाय आरो बे 4 बोसोराव बिजाब सुजुनाय हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ। आरो जों मिजिं खालामदों जोंनि हारिमु, आसारखान्थि बेफोरखौ जोंनि फरा सुजुनायनि गेजेरजों जोङो जोंनि इयुन जोलैनो, फरायसाफोरनो जोङो होनो हागोन। जोङो गुदि खलबाव आखल सोलोंनाय हिसाबै फराफारि बिजाबजों लोगोसे बिजाब आखर फोरोंनाय, सोलोंनाय, बिजाब सुजुनायनि हाबाफारि लादों। आरो इयुनथिं जोङो गोजौ थाखोनि थाखाय जोङो सिजौआरि गियान होनायनि फराफारिजों लोगोसे होफानायनि बे थांखिखौबो जोङो लादों। आरो बिब्दियै बाथौ सोलोंथायारि बिथाया खामानि मावगासिनो दङ दुलाराय बाथौ गौथुमजों लोब्बा लाखिनानै। आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जा थांखि बेखौ मोगथां महर होनायानो बाथौ सोलोंथायारि बिथानि गुबै थांखि। आरो बिब्दियै बाथौ सोलोंथायारि बिथाया नैबे दिनैनि समाव गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दाबाय। जों मिजिं खालामदों गोदान आफादनि गेजेरजों जोङो दिनै बे जथुम्मानि गेजेरजों जाफोर थांखि लाबाय, फरा सुजुनाय
हाबाफारिखौ फोजोबनाय, मोजाङै मावफुंनाय जाफोर थांखि लाबाय, बे थांखिफोरखौ समजों लोगोसे गोरोबनानै मावफुंनो हागोन आरो जों इयुन जोलैनो गोग्गो सोलोंथाइजों लोगोसे गोग्गो आखल आखु दानाय बे हाबाफारिखौ मावफुंहैनो हागोन बेखौ मिजिं खालामदों। आङो बाथौ सोलोंथायारि बिथानि बारग' मासिगिरि जानानै आं बाथौ बिबुंसारनो बेखिनिखौनो आङो फोरमायथिबाय, खुलुमबाय।